बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज फिन आरोबाव इउक्रेन हादरनि सायाव रुसनि गाग्लोबनाय बे समाव इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दावहा जानायाव गोलाव सम जालांबाय दासिमबो दावहाया जोबनानै थाङाखै नंगौ बे समाव रासियानि रौनिया हानजाया हेलिकप्टारजों इउक्रेनाव गोबांथार हाथियारजों बुंफबनाय जायगायाव गाग्लोबनायनि खौरां आरो इउक्रेनाव गोबां खहा जानायनिबो खौरांआ गोसारदों बे समाव फिन आरोबाव फोरमायनो सानदों दि इउक्रेननि सायाव रुस हादरा रुसि KA-52 हेलिकप्टारजों इउक्रेन मिलिटारिनि गोबां जायगायाव गाग्लोबनाया सोराङाव फैदों आरो गोबां इउक्रेन मिलिटारिनि मुवा बेसादफ्रा खहा जानाया गोबां खौरां बिजोङाव गोसारदों